नोंथांमोननो मोनसे बाथ्रा खोन्थानि बबे कम्पानिया बयनिख्रुइ टप इनसेन्टिभ बोनास मोनो होयो मालिकआ बेनो दे बेसेबां लाब जायो खोन्थादो दे मालिकआ फानगासेयाव बेसेबां लाब जायो लोगोफोर दिनै फार्म फारसे थांगासिनो दङ माने दाउआ लिफ्टिं जानायनि उनाव गोबाव सम जाबायमोन जोङो फार्मखौ फोसाबहैया माने 6 दिनसो जाबायमोन आरो दा नै हासिब थासिब लानानै आङो रेडि फैबाय ओरैबायदि बेमादै जायोना आयौ जोब्बाय नैबेयो अट' ड्रिंकार दै होग्रा निफोल खादानाव दोनजोब्बाय नैबे अट'मेटिक जाजोबो गासिनबो अट'मेटिक जोब खादानाव दोनजोबजायो नै रेडि जोब्बायानोसै हाबायानोसै डेन्जार मावोलै मथा मथि 1 घन्टासोल' नांबायदां बिसोरनोहाय 1 घन्टासोल' साफा हेबिखा लांदां नुलायबाय नैबा सोरनिबा फार्माव ओरैबायदि बेमानै सोंजोबो ओमफ्राय सोरबा मिथिया दा नोंथांमोननो मोनसे मुलि खोन्थानि जेला बेमानैया अभार जाबाय होनब्ला अस्थाद सारना होदो स्प्रे खालामना हो अस्थादजों साफा थैजोबबाय जेला बेमानै थैजोबबाय होमब्ला बुस्रिदो आरोखि आंबो रोङाखैमोन दिनै रोंबाय आरोखि आं बुस्रियोसोमोन ओरैनो दा नै आंनोबो मास मोनसे दाख्लैसो बुस्रिजोबदों आं दिनैनो लाद्रा मास मोनसेल' जायो नै माने दाउथालाथ' डिस्टार्ब जायो नालाय बिदि आरोखि ओरैबायदि बेखौ क्लिन जाबाय बेनिफ्राय बेयावनि खिखौ बस्थायाव सोबाय बे 1 नाम्बार हासार अर्गानिक हासार बियो मुला मैगं लाफा बानलु इरि फाथो माइ बिराद सुपार हिट जायो आरोखि बेयावहाय होनोब्ला ओमफ्राय गयाबो जायो आं गयावबो होयो गयावबो बिराद मोजां जायो ओमफ्राय दा बेखौ क्लिन खालामबाय बिनि उनाव ब्लिचिं पाउडार सारनायसै ब्लिचिं पाउडार सारखांनायनि उनाव सुनै गोथां सारनायसै सुनै गोथां सारखांनायनि उनावहाय दाउसा लाबोनायसै बेनो आं सिगाङाव दहाय नोंथांमोननो मोनसे बाथ्रा खोन्थादोंमोन बबे कम्पानिया बांसिन बनास होयो होननानै बुंदोंमोन जानांगौ फार्मार माखासे लोगोफ्रा मिथिया बनास माबे बांसिन बनास मोनो सोरबाया सना लादों आं गाज्रि बुङा गासै कम्पानिखौबो आङो गाज्रि बुङा सनाखौ आं बहुद बार लाबोबाय सनायाबो गाज्रि नङा खिन्थु सनानि माबाया 8 थाखा 80 फैसाल' मोनो नालाय बा 9 थाखाल' मोनो आरो दा आङो लानो नागिरदों सुटिया दासान्दि जोंनि ओरैहाय टप 13 थाखा 50 फैसा नोंनि रेटआ 215नि गोजौ फाननो हाला आरोबाव बनास दङ बिराद मोजां माने बनास दासान्दि सुटिया होगासिनो दङ बेखायनो आङो एसे गोबाव दोनथ'नायनि खारना जाहैबाय आं सना कम्पानिखौ दोनथ'नानै आङो सुटि कम्पानि गोदान कम्पानियाव आं लानायसै आं सनाखौ गोबाव बोसोर लाबोबाय आंबो कम्पानि लाबोबायब्लाबो आङो दायो टप थांदों हिसाबै जोंथ' बिजनेसमेन ना बबे थाइसे बारा होयो बबे थाइसे बांसिन मोनो जों बेखौ बांसिनलायखागोन फार्मारफ्रालाय बेनो आरोखि खोथाया दा बेनोसै लोगोफोर फार्मार लाइक उफाय गैया नै बेखौनो फानो बेखौनो फोसाबो बेखौनो होफिनो नै गुन्दै लाबोयो नै होयो नै फोसाबो बिदिनो माथो खालामबावनाय बिदिनो सोलियालाबो जाया माथो सम बोथोरानो बिदिनो थिनबाय दा जोंनि मावनांगौआबो बिदिनो जाहैबाय दा फार्मारफोरनि थाखाय जोबोद मोजां सिजोना जाहैबाय गोजां बोथोराव फुरा फाटाफाटि दाउआ देरो पाटापाटि फैसा मोनो पाटापाटि इनकाम जायो आरोखि ओमफ्राय रिस्कफोराबो एसे खम जायो गगा मोननाय मानाय एसे एनै जायो होमब्लाबो जेबो प्रब्लेम गैया आरोखि गोजां बोथोर फैलायबाय दा आगष्ट सेप्तेम्बरनिफ्राय मास पाटापाटि आर्निं दाउ फार्माव जायफ्रा दाउ फार्म गोदान खालामनो नागिरदोंबा लानो सानदों नोंथांमोना दा न'खौ लुखादो जुन जुलाइ आगष्टआव ओरैबायदि गाज्रि जायो गरमा अभार जायो दाउआ दै लोंनानै थायो आदार जानो हाया आरो माने अजन वेट बडि खमायो आरोखि बा सेलाबो खम जायो रेटफ्रा खम जाहैयो आरोखि दा नै दाबायदि सिजोनावहाय पाटापाटि बाय